थांगा दालिके कहा पास साका दाले कहा कैसे तंगठकमानि पुरस्कार से फ्री मुंगाबो कैसे पुरस्कार से कारण ताङै लाजानो जतन थैखाहिनो काबलायखा मुसुबो नाङै जिसु साका आरिफोर थैया संसारनि बरकनि वान सुकमा बाय काइटनि वान सुकमा आबो थानजाया आबो हायनो नंनि वान सुकमा बाय संसारनि वान सुकमा थानजा दांथु आंला टोटाली डिफरेंट नङै थानि संसार बाय बायके जों काइटनो मानना बथांगा जों कन्डोलेन्स खानाय तिनिबो जाजाक जरा गाहाम बिबार फाना मासारिनि बिजा पास्टर से कन्डोलेन्स सार्भिस ले खालाय जा चेयरमैन हिसाबै बानाबो के हिसाब कम अजरा गाहाम कारण तामिबा गोथां तंसानो जों जिसुनो यासाकना नांगौ शुद्ध सिम्पल खाय क्रिस्टियान हाबका जेकुनो मथाबा नंगराखा बिनि कुनो काइटनो बिसिङाव तंमानि करै जिसुनि ककथायबाय तंमानि करै जिसुनि ककथायनोबो सिया जिसुनि ककथायनि सिया के बायके जिसुनि ककथायबाय तंमायबा जिसुनि ककथायनो बायके छिनायबा जिसुनि ककथायनो से खोनाया हंकाय आउन बागे जिसुनि ककथायनो खोना दे जिसुनि ककथायनो प्रायोरिटी दे Colossae 1 verse 18 boss hisini jotone ses preeminence jotone sai chini first priority ka Jesus ani go obabia duk sugya gori ing tongmaya ma thimaya abaya abon thaike Jesus sawo first priority Jesus आउन बागे पतिनि थांका जोंबो साजा थानाय बरफनि चरित्र आबोनो गोथां तंकुरु बिदिनो लाइफ हिसाब खाया काइतर बसाकफांनो सावो काइतर बसाकफां सारो नंनि लाइफ नो काउन्ट खायसलिदि हिसाब खायसलिदि अ संसाराव बाहान बुथियो तंकुरु नंनि लाइफ नो हिसाब खायसलिदि जे आं लस गति हिमितो लाबोदि हिमितो लस लाभ माने अर्थ अबनो संसार हिमितो ना जिसुवदे हिमितो लांमावदि हिमितो फलावदि हिमितो आबसो जों थिया हायिनि दङो सार थाना अब बाय पार्टिकुलर सिनेमा थाने गोबां बर' प्रग्राम खायफोर बथांका